যতন হামবাই তিনি মির্জা কাঠালিয়া राजापुर तिप्रामथनी ब्लक कमिटी कायसा कताल कमिटी खाजाखा तिनी कमिटी कमिटी सिद्धांत अनुसारे ब्लक कमिटी प्रेसिडेंट चंजाखा हाउस नि सर्वसम्मति क्रमे चिनी ताकुकरा परम पद मुरा सिंह के किसाय खुलुम के बने परे जों मिर्जा काठालिया राजापुर नि ब्लक नि सेक्रेटारि हिसाबै जों समयनो हालायखा ताकुकरा राकेश रुबिनी महोदयनो गांके आबने बादे जों आईटी सेक्रेटारि हिसाबै जों समयनो हालायखा ताकु जितेन जमातियानो तेबो बाद बाकी जतन तै 15 जना जों मेम्बार हिसाबै जों अर्नबतिनि दालायखा ब्लक कमिटिनि आपातत तैबो एड खैजानाय इनके टोटल 17 जना तैनि जों तिनि तिप्रामथानि ब्लक कमिटि खाका इनके ताबो तैबो जों सिद्धांत नालाय तिनि ताम सिद्धांत नाखा आबनो तिनि सेक्रेटारि महोदय ताबो नरने बसखाङाव एक्सेस जानाय जत नाय तंनाय रनो आनि मिर्जा काठालिया राजापुर तिप्रामथानि जोंनि ताकुबखौ रनो कइला हामबाय मादो आंना जतन बरम खायो जों दिनै जोंनि तिप्रामथानि आङै जों आरो दिनै साम दानायनि बागै जों गोबां मोनसे कौगुमा जों नारजाक दङ जों जोंनि कौगुमा पहिलाबो दङ पहिलाबो जों गामि जों रेलि खायनायनि बागै जों 1 तारिखनि सिमै जों जेंजानाय फेब्रुवारि 1 तारिख आबने या बोला अंके जों बाइक रेलि खायनाय खायमाने या बोला जों जोंनि इमान जोंनि मथानि बाइक रेलि इनके जों 18 तारिखनि सिमै खायनाय फेब्रुवारि 18 तारिख अंके जों बाइक रेलि खायबोमोन या बोला जों जोंनि तिप्रामथानि संसारनाय जोंनि संसाफा जोंनि बुवाग्रा महाराजा प्रद्युत किशोर मानकर देवबर्मा जों बनबो जोंनि मथावा जोंनि जे डिविजन आन्दार मिर्जा काठालिया राजापुर मथा बिसुङाव जों बनतो बोय जों सिनिमुं जों नालायनाय ताइ जोंनि हामजामुं जों बाग्लायनाय ताइ आबनि बिसुङाव जों आरो वानसखा जों दायदिनो ओ सामो दांनायनि बागै जों आरो जतन जों नालायजा गजतन आनि मिर्जा काठालिया राजापुर मथानि तिप्रामथाव दंनाय राव जोंनि आमा बाबु दाखौ बुखौ नरक जतन आं गयजाव जोंनि ओ साम दांमाने ओ हाबाति साथानिव नरक जतन जुबासुरु नांगो नरक जुबासुरु जोंनि बुवाग्रा बुसकानि थियांनि मानो मुख थांखायना थाङो जुबासुरु तु मानाय अवसर सावैना गावनो थाखा तै कैसे पाइथालो चिनी मिर्जा काठालिया राजापुरनि आन्दाराव के बजदि तिप्रामथाव जयन खैनान मुसुक तंखांके सामुंगान मुसुक तंखांके चिनी ताकुकरा परम पद मुरा सिंबाय 9383269152 9383269152 कॉकबुक नंबर गरमै मानो ते चिनी सेक्रेटारि राकेश रुपिनी बाय 9366522407 ते वैसे सापिनाय 9366522407 और कॉकबुक नंबर बाय गरंगै चिनी मथानि जे बबाग्रानि जे इमाननो बायथां खैनानि बागै सामदांनि बागै जो कांटेक्ट खायबानो हामबाय।